दुखु नाङो बे बेलायखौनो वानावो आसुक लेखा गोरों गोजारकसि दिनै हायबो ताल सग्या गियान हायखे ओंलायबाय दंसु गिसासु फेमनानि बाङै फेमनावै पलिटिक्स सो फायनि बाङैसि अमहाय ओंलायबाय दंसु जे ख्रिस्टान तिप्रासानि ख्रिस्टान के एसटी कैंसेल खायनाय रं हनैसि रेली खाय दंसु गिसासु फेमनाय पलिटिक्स खायनि बाङै आसुक आसाजांनाय आसुक लेखाराव गोरों गोजा हि तंजांनाय रक्सि गिसासुक नि बाङै गिसासु रां गिसासु पावार गिसासुक नि बाङै पलिटिक्स नि बाङै निजेनि द फानोसि फालमानाय जात हाय तंमंसि नै तंवाइसु ठीकनो रेलिओ जिनि तिप्रासारो बेलायनो बरक कम गुबुननि बरकसि जेराबसबो गुबुननि बरक तो फाइसिनायनो बो सापर्ट खाइसिनायनो जिनि तिप्रासा तैसि ताल सय ज्ञान केसि लगे साइतो हामो हाय मुदारो म साइतो हांके बा गुबुननि बरक तो लगे नैनो बरक तो आं बरक न तो कोनो जाया बाट जिनि तिप्रासा तिप्रासा तै अम हाय नै तो हांकेनो बेलायनो दुख नाङो ते रोजागो रेलि बिसिङाव फायनेबो जे बुरा रंनले द बुरा रंनले जे पाक पाल मखनो बानै फाल क्लां खामावो न दानि मले बनि माइंडसेट के तालवान सोमालिया बा बुरा राय खांला हा बट युथ्स रंनो सासि इसामास नंगुनके बरनि बाय खनो बेलायनि खा खामो त माहि वान सोयो फायखा कताल हायसे सोरंना गतिनि हायो काम हामिया सोरंनैसि जों आगगलायनो हायबोसि युथ्स रसाले दानि बानरो फायखां दंबा बेलाय बरनो नुगो आं बेलायनि खारियो ममा हायजा जे तिप्रासांग ख्रिस्टान हांके एसटी कैंसेल मा खायने हि जदिओ मा हायरखे न मुदां जायता अंखनो देगाइसे कक्सानबो तिप्रासा तो तैनो हिंदू हनैनो गसाय तंनायनोबो एसटी कैंसेल मा खायनैनो दानि अंखनो सुप्रीम कोर्ट क्लियर के साजाक दङ जे आदिवासी ट्राइबल बरक हिंदू या नै सुप्रीम कोर्ट क्लियर के साइरो जाक दङ जों हिंदू सिया जों ट्राइबल जिनि उन जिनि कालचार दङ गन लांफारा वाथक के नों साक न नों तिप्रासा ट्राइबल तो तैस नों हिंदू गसाय दंखो निनि एसटी के साथेबो कैंसेल मा खायनैनो तामो म नों क्लियर के नों पलिटिक्स थंनि बङै क्लियर के साइमन दङ तिप्रासा बिसिङाव तिनि हायफानो जे साकसानो हिंदू हि गसाय दंनाय मेजॉरिटी दङ हिंदू ख्रिस्टान टारगेट होइदे नों पलिटिक्स थंनि मुसु हायदे तामो म जिनि हायसि गामिओ नक गरे रखसि बसा फाल तंमानो रसु नुक तंनामले अमा हाय क्राइसिस सक दङयो बत्रनो सि फोकस हो इशू खाय बत्रस एनजीओ चालगो हेल्थ खाय फोकस खायवे बाकिनि इनकाम सोर्स खायरमना सुदे बाखेरमना बत्रनो सि फोकस खायदे बे आरो किसा जो इशू सुनायले तमा बा निरक हाय बरकसि निरक हाय आसुक लेखा गोरों बरकसि अमहाय के उंतंके जिनि दफानो बर जागा tlangani मुसु बर बियार tlang थांनि मुसु बरा बात के नि फायदानि बाङै बरा दफानो फाल पाइसिना हायसिबले के बाकी आगक मानैबा तागनि युथ्स तागनि जेनेरेशन आसुक बेबुकुबलिया आगिनि बर रनो थुं फायमा हानो या तागनि जेनेरेशन न कोनो दिनो महायके ताग थुंमालिया ताग डिजिटल नि जुगुं थांजा थुंपरनि इनफरमेशन वाल इनफरमेशन सि कासे क्लिक बय नायतंमौ आसुकेन हामबाय आसुकेन भिडियो मन शेयर खेलेबेने जाते